गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ भेरगावनि काकरामारि तक्षशिला नायट' मुलुगसोलोंसालियाव नायजाब फोरोंथाय मावबोनाया थांनाय 10 मेनिफ्राय जागायबाय। नायजाबनि गेजेरजों मानसिनि साननाय हनायखौ सोलायनो हायो। बे थांखिखौ लानानैनो आवगायदों भेरगावनि साखाथियाव थानाय काकरामारि तक्षशिला नायट' मुलुगसोलोंसालि आसामा। 10 मेनिफ्राय जागायना 15 सान सोलिनो गोनां मावबादायाव ड्रामा एक्टिं आरो फिजिकेल एक्टिभिटिनि सायाव फोरोंथाय होगोन। बे मावबादायाव आसामनि मुंदांखा सावथुनगिरि, डिरेक्टर आरो फावखुंगुरफ्रा बाहागो लाफैगोन होनना फोरमायदों तक्षशिलानि दैदेनगिरि थारिणी रन्जन देखा आरो फावखुंगुर रातुल राफाया। बर' थुनलाइ आफादनि मावख'आव गिलु बालु अर खामदों। चिरांनि फानबारियाव गिख्रंथाव अर खामदों। फानबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलियाव खामदों अर खामनाय जाथायखौ मिथिनो मोननाय जायाखै। जायगानि सुबुंफोरजों लोगोसे अर खोमोरग्रा हान्जानि नाजानायजों अरखौ खोमोरनो हायो। मिथिनाय बायदिब्ला मोनाबिलि 8 रिंगासो समाव जादों बे अर खामनाय जाथाया। गोदानै माइरं रेसन मुं दिखोजानाय आरो गोजाम सोरखारि माइरं रेसन मोनजाग्राफोरनिसिम गोनां फोसावनाय। रुनिकाटा, खुंग्रिं, सान्थिपुर बे मोनथाम पिसिसिनि सिङाव दिनै चिरां जिल्ला 14 नं चिरां दर ब्लक इउपिपिएल कमिटिनि आफादगिरि बिद्दाव मुसाहारि बिथांजों लोगोसे पिसिसि मासिगिरि बिथांमोनखौ लाफानानै गोदानै माइरं रेसन मुं दिखोजानाय आरो गोजाम सोरखारि माइरं मोनजागिरि बिथांमोनखौ लानानै फोसावदिं हाबाफारि लानाय जादों आरो गोदानै जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामनो मोनाखै बिथांमोनाबो खालामनो हासिगोन होनना बुंथियो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिलाव गासैबो सरकारि मावथिफोरखौ लानानै रायजो राजाफोरजों सावरायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे मावफुं सोद्रोमा उलसन हास्ता, रेवरेवा नार्जिहारि, एमसिएलए सुजल कुमार सिंह, एमएलए जिरन बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिफाननि मावथिफोरजों लोगोसे गोबां सानसुमै रायजो राजा आरो गामिगोरा बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गासैबो सुबिदा उसुबिदा बाथ्राफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। लोगोसे रायजो राजाफोरनि गासैबो जेंनाफोरखौ बिटिआर सरकारा सुस्रांनानै होनो नाजागोन होनना फोरमायबावो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे जाय फरायसालिफ्राव फोरोंगिरिफ्रा थि समाव थाङा आरो सानजौफुनि जानाय आदारखौ मोजाङै जाहोआब्ला बेनि सायाव सरकारा गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बुंथिबावो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। अल बिटिआर कन्ट्राक्टर एस'सिएशननि बाख्नायथाव हाबा। जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' NDFB गान्दा बसुमतारी आरो बुलेट बसुमतारीनि दुखुथिया नख'राव अल कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारजों लोगोसे कन्ट्राक्टर एस'सिएशननि सोद्रोमाफ्रा सुलाला होयो आरो हाजासे नङाब्लाबो थिं बायना मदद हैदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय खावसि बाजार सान्थिपुर गामिनि थागिबि बुलेट बसुमतारी आरो जारबारि जिद'हाट गामिनि थागिबि बारग' NDFB गान्दा बसुमतारीया हारिनि थाखाय मोन्थाइनि थाखाय नांनो हाथियार हमग्रा आफाद NDFB आफादाव थांनानै जोबथेसालिनि आलासि जानांदों। जारबारि जिद'हाट गामिनि बारग' NDFB गान्दा बसुमतारीनि बिमा लाइस्रि बसुमतारीया जोबथेसालिनिफ्राय थाबैनो बारग' NDFBफोरखौ उदां खालामनांगौ होननानै दुगै फोरमायदों। जुवा खेला गेलेनानै पुलिसनि आखायाव गोग्लैदों 4 जुवारि सुबुङा। चिरांनि फानबारि थानानि सिङाव थानाय बालिमारिनिफ्राय जान्दी मुन्दा खेला गेलेनानै पुलिसनि आखायाव गोग्लैदों 4 सुबुं। हमजानाय जुवारिफोरनि मुंफोरा जादों जाहिदुल इस्लाम 22 बोसोर, आनारुल शेख 38 बोसोर, मनवार हुसैन 40 बोसोर आरो आब्दुल हामिद 38 बोसोर। बिथांमोननिफ्राय रांजों लोगोसे मबाइल बोखांनो हायो। दायो जुवारिफोरनि सायाव केस थिसननाय जाबाय। लोगोसे सोंनाय फिननाय खालामनो पुलिसा जेलाव लांबाय होनना मिथिनो मोन्दों। चिरांनि खयला मैला गलानिफ्राय SSB केम्पसिम आरो तुलसिजरानिफ्राय आमथेका फाथुसिम लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म आरो MLA जयन्त बसुमतारीया। गिबि मन्त्रि पाकिपात निर्माण 2022-23 बोसोरनि आसुनिनि गेजेरजों मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मआ दिनै चिरांनि खयला मैला गलानिफ्राय SSB केम्पसिम आरो तुलसिजरानिफ्राय आमथेका फाथुसिम गाज्रि लामाखौ लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवना होयो। अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनायाव MLA जयन्त बसुमतारी आरो इउपिपिएल दोलोनि मावथि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा नुजाथियो। गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गिबि मन्त्रि पाकिपात निर्माण आसुनिनि गेजेरजों मोनफ्रोमबो बियाबाव 50 किल'मिटार लामा लुनायनि सुबिदा होदों, जायनि गेजेरजों बे ओनसोलनि
रायजो राजाफ्रा हान्था मेला खालामनायाव सुबिदा जागोन आरो ओनसोला गोबां जौगागोन मानोना लामायानो जौगानायनि गिबि आगान होनना बुंजायो होनना बुङो। गोथार जुलिनि मन्दपाव जिरायबाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि एजिएस अबिराम बर'आ। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि एजिएस अबिराम बर'जों डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बिबुंगोरा डक्टर प्रतिमा ब्रह्मनि गोथार जुलिया दिनै जानानै थांबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरां जिल्लानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दिनै चिरांनि उत्तर रुनिखाथियाव भारत सरकारनि हा फुंखा बिफाननि मददाव बिटिआर हालामनि सिङाव रेभिनिउ गामिफोरखौ ड्रन आरो गोदान मुगानि आदबजों जरिब खालामनाय हाबाफारिखौ बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बेखेवगोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।